बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों। नैथियावहाय बेयाव आं लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि उनाव मोजाङैनो दङ। इसोरनि उनाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। अब्ला नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ लाबोनाय आयदाखौ थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जानांगौ। आं दाख्लै मोनसे भिडिअ फोस्रावनाय बायदि गस्पेल मेथाइनि रोजाबनाय आरो मोसानायनि बादायलायनाय आयदा, बे आयदानि दिनैहाय अडिशन राउन्डनि सायख'जानाय बिथांमोननि मुंखौ आङोहाय फोरमायनानै होनो लादों जाहैबाय। फार्स्ट राउन्डआव जायफोर बिथांमोना सायख'जाबाय बिथांमोननि मुंखौ आं मख'नानै होनो सानदों। आं दिनैहाय मेथाइ रोजाबनाय आयदानि अडिशनाव जायफोर बिथांमोना सायख'जाबाय बिथांमोननि मुंखौल' मख'नानै होगोन। जायफोर बिथांमोना फार्स्ट राउन्डनि थाखाय सायख'जाबाय बिथांमोना मोजां मोनसे गावनि गोसो बायदि चइसनि मोनसे मेथाइखौ रोजाबनानै आंनो हरबावनो हागोन, बेखौ आं फोस्रावखानाय थाबाय। आरो माबायदि मेथाइखौ रोजाबनांगौ होनोब्ला बे समाव आं फोरमायखानानै होनो सानबाय। फार्स्ट राउन्डनि थाखाय मेथाइआ जागोन नोंथांमोननि चइस बायदिनो जागोन आरो बेवहाय नोंथांमोना ट्रेकखौ आलादा आरो भइसखौ आलादा आंनो हरनो नांगोन। नोंथांमोना माबायदि रेकर्ड खालामनांगौ होनोब्ला ट्रेकखौहाय नोंथांमोना दामनानै इयारफनजों खोमायाव ला आरो बेनिफ्राय नोंथांमोना गुबुन मोनसे मबाइलजों रेकर्ड खालामनानै आंनो भइस आलादा आरो ट्रेक आलादा हरनो नांगोन, बेखौ फोसावखानाय थाबाय। आरो नोंथांमोना भिडिअ हरोब्लाबो जेबो उसुबिदा गैया। नोंथांमोना भिडिअ जुदि हरनो हायाब्ला भइसखौल' हरनानै नोंथांमोननि फट' गांसे आरो नोंथांमोननि नेम एड्रेस मोजाङै लिरनानै हरफिननो नांगोन। बेखौ नोंथांमोनखौ आं बे समावहाय खावलायखानाय थाबाय। आरो नोंथांमोना बेयाव लिरनानै हरनांगोन दे फार्स्ट राउन्डनि थाखाय होननानै लिरनानै हरनांगोन। आं बेखौ फोस्रावखानाय थाबाय। आरो बे समाव आं खावलायनो लुबैदों जायफोर बिथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लाबाय, जायफोर बिथांमोना दिनैहाय सायख'जायाखै बिथांमोनाबो नार्भास जानो नाङा। बे सेसना जोबनायनि उनाव आं मोनसे सेकेन्ड सेसन नोंथांमोननि थाखाय लानानै फैगोन। बेनिखायनो जायफोर बिथांमोना बेवहाय सायख'जायाखै बिथांमोनाबो थाम थिम जानानै थानो थाखाय आं खावलायखानाय थाबाय। आं दिनैहाय बेयावहाय टटेल 17 रोजाबगिरिफोरखौल' आं सायख'नानै लानाय जादों जाहैबाय। आरो बे 17नि गेजेरनिफ्रायनो फार्स्ट राउन्डआव मेथाइ रोजाबनाय बादायलायगोन आरो बेनिफ्राय आं टप 10 सायख'नानै लानाय जागोन। बेनिखायनो मोजाङै मेथाइ रोजाबनानै हरनो थाखाय आं बे समाव खावलायखानाय थाबाय। गोबां बादायारिफोरा गोबां भइस मोजां रोजाबना होदों, नाथाय बांसिनानो मा जाहैबाय रेकर्डिं आरो रिदम बिनि बेलायाव एसे गोनो गोथो जाबाय दं। बेनिखायनो आरो सासटेन नांगौ। बेनिखायनो आं बे समाव खावलायबाय जायफोर बिथांमोना दिनैहाय अडिशननि थाखाय सायख'जाबाय बिथांमोना फार्स्ट राउन्डनि थाखाय जेब्ला हरगोन मोजाङै गोसो होनानै नोंथांनि बेस्टखौ होनो नाजादों। आं बेखौ आसा खालामखानाय थाबाय। बे समाव आं गोबाव खालामालासिनो बे समाव आं फरायथिनाय होनो सानबाय। मुंखौल' नोंथांमोना खोनासंनानै लादो जाहैबाय। गिबियावनो दङ प्रेमजिता समफ्रामारि, बुरपार बाप्टिस्ट चार्च बिबिसे थुक्राझारनिफ्राय, बेनिफ्राय अनसाय वारि दादगारि बाप्टिस्ट चार्च चिरांनिफ्राय, दुलाल बसुमतारि गेरसं उदालगुरिनिफ्राय, रुदा दैमारि आम्बागाव बाप्टिस्ट चार्च उदालगुरिनिफ्राय, जाफेद बसुमतारि बाक्सानिफ्राय, मिथिसार नार्जारि आमटेका कुमगुरि बाप्टिस्ट चार्चनिफ्राय, बमिला दैमारि गेरसं उदालगुरिनिफ्राय, सान्तिराज मुसाहारि उदालगुरि बाप्टिस्ट चार्च, जोमैस्रां गयारि बिदांफुर सनितपुरनिफ्राय, बरनालि इस्लारि बेंटल टाउन बाप्टिस्ट चार्चनिफ्राय, वाइसलि नार्जारि दांसिबारि बाप्टिस्ट चार्चनिफ्राय, प्रेडलिन नार्जारि आइदुब्रि बाप्टिस्ट चार्चनिफ्राय, इफ्राइम दैमारि निसपाताला उदालगुरिनिफ्राय, अभिजित थापा टटपारानिफ्राय, आरो बेनि उनाव दङ जाहैबाय प्रेमदा मुसाहारि गेरसंनिफ्रायनो, मिनति बसुमतारि धेमाजिनिफ्राय, आरो जोबथियाव दं जाहैबाय समरिया दैमारि, बिथांनि एड्रेस मोननाय जायाखै। बेनिखायनो नोंथांमोना फार्स्ट राउन्डनि थाखाय जेब्ला बे मेथाइखौ हरगोन नोंथांमोननि नेम एड्रेस आरो फार्स्ट राउन्डनि थाखाय होननानै लिरनानै हरगोन होननानै आं बे समाव आसा खालामखानाय थाबाय। अब्ला आं बे समावहाय जायफोर बिथांमोना सायख'जाबाय बिथांमोननि थाखाय मोनसे फोसावखानो लुबैदों। नोंथांमोना मोजाङै रोजाबनानै हरनो हागोन आरो बे नोंथांमोननि 17 जननि गेजेरनिफ्राय आङो नेक्स्ट सेकेन्ड राउन्डआव टप 10 लाखिनाय जागोन। बे टप 10निफ्राय नेक्स्टआवहाय टप 5 बेबायदि थांगोन। बेनिखायनो नोंथांमोननि बेस्टखौहाय दिनैहाय होनो नाजा। नोंथांमोननि रोजाबनायाव, नोंथांमोननि तालाव, नोंथांमोननि भइसआव, नोंथांमोननि एक्सप्रेसन खालामनानै मोजां हानायमानिखौ रोजाबदो। आं आसा खालामदों नोंथांमोना मोजां भइसजों रोजाबनानै हरनो हागोन आरो सायख'जागोन होननानै। गासैबो इसोरनि महिमानि थाखाय जागोन, आं बेखौ फोसावखानाय थाबाय। आरो बे समाव आं फोसावबावनो लुबैदों नोंथांमोननि मोसानाय बादायलायनाया दिनै मोनाबिलिसिम दङ। बेनिखायनो सोरबाफोर गोसो गुदुं सुबुंफोरा दिनैहाय मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानो होननानै साननानै दंमोनब्ला दाबो हराखैब्ला दा मोनासिमहालागै हरनो हागोन। आंनिथिं गोबां मोसानायनि बादायारिफोरनि मुं सफैबाय। नोंथांमोनखौ बे समाव आं खावलायदों बेनि रिजाल्टखौ आङो गाबोन फोस्रावनाय जागोन। नोंथांमोनखौ बे समावहाय नेनानै थाबाय थादो। अब्ला नोंथांमोना माबा मोनसे गोनो गोथो दङब्ला आंनो वाट्सएप खालामनानै सोंहरनो हागोन। नोंथांमोना बुजियाखैब्ला सोंनो दङब्ला। अब्ला आं बे समावहाय नोंथांमोनखौ मोनसे जोबथियावहाय खावलायनो लुबैदों जाहैबाय जायफोर बिथांमोना बे फार्स्ट राउन्डनि थाखाय सिलेक्ट जाबाय बिथांमोना आंनि डिसक्रिपसन लिंकआव थांना आं मोनसे वाट्सएप ग्रुप खालामदों गस्पेल मेसेन्जार होननाय, नैबेयाव थांनानै ग्रुपआव जइन जाहैदो। अब्ला नोंथांमोना दि बादायलायनायनि जि डिटेल्स बा लिस्ट बेखौहाय मोजाङै मोन्थिनो हागोन। नोंथांमोनखौ बे समाव आं खावलायदों
खालामदों डिसक्रिपसन लिंकआव थांनानै WhatsApp मोनसे ग्रुप मोनगोन बेयावहाय नोंथांमोना जइन जानो हागोन बे समाव आं आसा खालामबाय इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों आमेन गोजोन्थों